জিন্দাবাদ, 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 জিন্দাবাদ। दादगारियाव जोंनि थांनाय 2020 सननि इलेकसनाव गोबां जोंनि मानसिफ्रा इउपिपिएलनि जि परिबर्तननि खोथा बुंदोंमोन आरो बायदिसिना सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन, जेरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन, न'खर न'खर साख्रि होगोन, फैसा रानगोन, बेफोरबायदि बुंनायनियाव गोबाङा इउपिपिएलनो भट होदोंमोन। दा 3 बोसोर थांनायनि उनाव बिथांमोनहा नुबाय इउपिपिएलआ बे ओनसोलाव खामानि मावनायनि जेबो आसनिखौनो लायाखै आरो रायजो राजाफोरजों मोजां सम्पर्क गैया, गावसिनि मोननाय मोनैखौल' लानानै बेस्थ' जायो। बिनि चेयारमेन, बिनि मेम्बारफ्रा नोंनि पिएमएवाइनिफ्राय खेबनै खेबथाम फैसा लाबाय, रेसन कार्ड बानायोब्लाबो फैसा लायो आरो जब कार्ड बानायनो होनब्लाबो फैसा लायो। माने सब फिसा फिसौ साख्रि माबानिफ्रायनो माबा मोनसे सार्टिफिकेट बिहैब्लाबो फैसासो बिग्रोयो। बेफोरनि थाखाय अतिस्थ' जाबाय रायजो राजाफ्रा। दा ओंखायनो बिपिएफआव दैदेनगिरिफ्रा जयेन जाफैदों। बिथांमोनहा बे ओनसोलाव इउपिपिएलनि जानानै थैथाब थांथाब खामानि मावनायमोन। कमल बसुमतारी होननाय सासे, बियो एबसुनि प्रेसिडेन्टबोमोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो जायफ्रा दिनै फैनो हायाखै, एक माससोनि उनाव फैगोन। आं दहाय रायजो राजाफोरजों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदों जे रबिराम नार्जारिया बिथांखौ बुंबाय जे बिनि खर'आ बेलेन्सआव दंना गैया। जुदि ओरैबायदि नुयो जे बिथांनो ट्रिटमेन्टनि प्रयजन दं, गथिखे सोरबा साइकियाट्रिस्टनाव थांनाया प्रयजन दङ। बे खोथाखौ रबिराम नार्जारि एमएलए स्वयं बिथांखौ बुंबाय। आंखौ आगोलावनो बुंग्रोदों परबत जरायाव जे गावलायनो परबत जरायाव इउपिपिएलनि जानानै दारायसिगोन आरो आंनो चिरां दुवार्स समस्थिखौ हगारलांसिगोन, आं लायनो इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै दारायगोन। आं सोर आरो बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामाया सोर, बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामानि जि कन्ट्रिबिउसन समाजाव, बिथांनि जि खामानि मावनाय, बिनि कम्पेरिजनाव जाहा रनजित बिथाङा माबाखौ हाग्रामा बिथांखौ जुदि मैदेरजों रुजुयो, अब्ला आं सानो बिथाङा मासे मोस्रोमबो नङा बिथांनि कम्पेरिजनाव। साननैसो सिगां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ इउपिपिएलाव हाबसिगोन होननानै बुंदों, खोनानो मोन्दों खौरां बिजोङाव। जुदि गमामायै हाबोब्ला बिपिएफआ माबा मोनसे खहा जागोन नामा? हाबा। चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांग्रा बेक्ति नङा, बिथाङा बेहायनो थागोन। प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि दोलोखौ बा नोंथांमोनखौ फांसेबो बिफां गायलाङाखै होननानै बुंदों, बेनि सायाव मा बुंनो? जों बिफां गायलाङाखै, बिफां गायलाङाखै जोङो। अब्लालाय रायजो राजा जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ खोन्थागोन मानासखौ सोर रिभाइभ खालामखो, मानासखौ जों बोरै बेहाय बासायखो, कसुगाव, हल्थुगाव बे हाग्राखौ जोङो बोरै बासायखो। खिन्थु बिथांमोननि दिनाव दंफां गायदों ना दंफां फोजोबदों? नोंथांमोना थां सिङाव, प्रमद बर'आ थां हाग्रायाव, दिनै 20 square kilometre, 30 square kilometre हाग्राखौ बे हन्डा मेसिन लानानै दंफां हाफायनानै ट्रेक्टरखे ट्रेक्टर सानसेनि गेजेराव, हरसेनि गेजेरावनो 30 खन, 50 खन ट्रेक्टर लानानै थांनाय। आंनि समस्थियावनो 19 खन दंफां मिल बानायनाया मानि प्रमान? बिथांमोना 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हामाराखै नामा नोंथांमोननि? 3 बोसोराव दिनै बिटिसिखौ धंस' खालामबाय। जोङो बुंगासिनो दं, 16था डिपार्टमेन्टखौथ' हरखाबाय हरखाबाय। बे 16था डिपार्टमेन्टनि सायाव बिथां प्रमद बर' बा इएम बिथांमोनहा, एमसिएलए बिथांमोनहा जेबो आखाइ गैया आरो बेखौ नङा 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 होनबाय थायो। नोंथांमोनहा जार्नालिस्ट जानानै बेखौ एसे रिसार्च खालाम। दिनै सासे चौकिदारखौबो पस्टिं खालामनांगौबा, ट्रेन्सफार खालामनांगौब्ला जोंनि बिटिसिनि सेक्रेटारिफ्रा हाया, जोंनि इएमफ्रा हाया, चिफ सयं बिथाङा हाया, डिसियाल' हायो। नोंनि स्किम हमनांगौ, एडुकेसननि स्किम, नोंनि एग्रिकालसारनि स्किम, नोंनि हेल्थनि स्किम, डिसिनि बादै रावबो हाया। बे मा जाखो? डिसियाथ' नोंनि आन्दाराव गैया। आरो दा मोनसे अर्डार दिहुनदों आसामनिफ्राय, बेखौ जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ आरो मानिबावो, अब्ला जोंनाव जि बिटिसिना साख्रियालफोरनो बेथन होनो हानाय खमथा, जों जे बेथन होयोमोन।